थाइगिर फिथाइ थाइगिर फिथाइया बर' हारिनि सुबुंफोरनि मोनसे आंगो जाग्रा फिथाइ। थाइगिर फिथाइखौ ओंख्रि संना जानायजों लोगोसे गोथाङै संख्रि बानलुजों लागायनानैबो जानो हायो आरो आसारबो बानायनो हायो। थाइगिर फिथाइया जानायाव जोबोद गोखै जायो, बेनिखायनो थाइगिर फिथाइखौ गोबाङानो नाजों ओंख्रि संना जायो। थाइगिर फिथाइखौ जों जायो, नाथाय थाइगिर फिथाइनि गुनफोरखौ जों मिथिया। थाइगिर फिथाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। थाइगिर फिथाइया जोंनि देहायाव जानाय माखासे बेरामनिफ्राय रैखा खालामो। नंगौ, थाइगिर फिथाइयाव मोननाय कार्बहाइड्रेट, प्रटिन, फाइबार, फस्फरास, एस्कर्बिक एसिडफ्रा जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा होयो। थाइगिर फिथाइयाव गोबां बिबांनि पटासियाम थायो, जाय ब्लाड प्रेसारनि थाखोखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो। लोगोसे थाइगिर फिथाइयाव मोननाय भिटामिन सि, भिटामिन इ आरो एन्टि अक्सिडेन्टआ बिगुरनि सावस्रिखौबो बांहोयो आरो बि कमप्लेक्स भिटामिनआ गोहोखौ बांहोनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो थाइगिर फिथाइया मेगननि सावस्रि, उदैनि जेंना, किडनिखौ गोग्गो लाखिनाय, इमिउनिखौ बांहोनाय आरो डायरियाखौ होबथानायावबो हेफाजाब होयो। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।